खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गाराव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरहाय हरलायबाय आरोखि लोगोफोर जाय ब्रें-ब्रेंयैनो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय मा देखायनो हायो नोंथांमोनजोंसो एकदम बुंनानै फोजोबनो हाया दिनैनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेफोरनि सायाव आरो ओमफ्राय जोंहा दिनै मालाबा हायबो फैनो होनदों फैना फैया मिन्थिया थारमाने अमा फानदोंनो ओमफ्राय बेखौ आंनो बेदर जाहोला होननानै एसे एदावहरदों आरो आं बेदर लाना फैना फैनो मिन्थिला ओमफ्राय माबा मा होनो बे अमाखौ जोंनाव लाबोना बुथारनो लागामोन ओमफ्राय बेफारियाबो गाव सफैना होनानै गथायैनो ज्राव फानहरबाय जाहैदों ओमफ्राय अमा फाननायाबो ओरैबायदि जारला मा होनो 17,000-18,000सो मोनगौमोन ओमफ्राय बे दाम दरायफुनाय समावनो सासे आनैया फैनानै अमा बिमाखौ दाम मोनखाया माखाया बेबायदि होनहरबाय थाबाय जाहैदों ओमफ्राय माथो होनो जाम्बि जाम्बिनि अमा फाननाय ओमफ्राय जिखुनु जाया फानखांबाय ओमफ्य बुंबाबोथ' मोनला होनबाबो नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो मिनिनानै खोन्थानाय जाबाय आरो जेबो सिरियास बाथ्रा नङा रागा जोंनायबो बाथ्रा नङा ओमफ्राय बिदिनो जाम्बिफोरखौबाथाय अमा बेफारिफ्राबो एसे फिदिं खालामनो नागिरो लोगोफोर ओमफ्राय मा होनो लोगोफोर नै आंना दिनैसो माइ लांखांदों आरो नुवाखै आंना सय सम्पथिफ्रा माबायदि फालो जास्राजोबखो एकदम हांसोआबो नेबाय थानांगौ हांसोआबो खौला खौला नाहरगासिनो जोंनि हांसोआ माबा मा होनो आंखौ दंना गैला अमा आदार हैनायावबो आंहा 1 घन्टासो नेयाबा जाया लोगोफोर मा होनो मोसौ फिसाफ्रा माबायो मा होनो डिस्टार्ब खालामो आरो दा आं अमा आदार हैनो लादों बिराद लेट जाबाय ओमफ्राय बेदरबो गारबावनांगौ ओमफ्राय दिनै आं नाजों लाफाजों जागोन मैयानि लाफा नोंथांमोननो देखायखादोंमोन आङो बे लाफाखौ दिनै आङो खारैजों आरामसे ना होनानै जागोन आरो कबिता सरगियारिनि लाफाजों ना ओंख्रिखौ नुनानै जानो लुबैनाया थानो हाला ओमफ्राय ग्रोबनो गामिनि बे आब'नाव आगर बानायनो लिंहैनायाव नुनानै बिनानै खानानै होखाबाय आरो आब'आ ओमफ्राय 10 थाखा मुथा लायो जोंनियाव गिदिर गिदिर होफैदों आरो आब'आ गोथाव जागोन साइस मोनदों आं लाफाखौ दा संनोसै ओमफ्राय हौवाखौना सानसेनि मानसिफोरा मिथिला बेसेबां जायो जाथोंसै लोगोफोर दाउआ बांद्राय होबाय थाबाबो खायसे जायो बेसेबां जायो दा बे दाउआ मा होनलाय आंनि माखासे जालिमबा आरो बेसेबां जायो जाथोंसै सम दसे दनै मोनजागोन बे लोगोफोर माबायदि नुखो आंनि न'खौ दा दालाय जाखायो होनना दंलै मालानि उनाव स्रां जाबावो मिथिला आरो दालाय जाखायानो जोबा माने बे न'खौ नुबासो एसे स्रां जागोन आरो स्रां नुगोन ओरैबाथ' स्राङानो जाजोब्बाय माखासे बाखि खामानि आयु दाउखुमै जोंनाव मा होननानै दोनखो दाउखुमैया नैबेयाव दाउआ बायै थायोना दा बायदियावथ' बयनिथिंबो दाउखुमै जायो जेरावबो दाउखुमैबा बास्थाबजोबगोन जाखानानै ला बे जानानै एरनायखौनो सैया आं जानायाथ' जेबो नङा अमा आदार लगायना लानोसै आं जियाबो दङ नै बाल्थिंसे सोमनानै बाल्थिंसे नांखागौ आरो अमा आदारा अमा माब्रैनि खोथा नालाय आयै लावद्रायसो जाबाय नामा अमानो आदार होबाबो आं एग्लुं लगायनानैसो होयो लोगोफोर नै आं मालायफोरबायदि सा साज्रां लगायनानै होया आं बायो बारा सा साज्रां लगायनायखौ मानसियाल' गोथाव जानांगौ नामा ने लोगोफोर अमानोबो एसे मोजाङैहायनो लगायना होनांगौ आरो नै लोगोफोर दहायदि आं दि होनदोंमोन नाजों मा होनोमोनलाय लाफाजों जानो ना सारनो होननानै नै बिथाङा सारबाय आरो नै जानगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय नायानो मासेबो फैया फार्स्टआव ओमफ्राय उनावसो आं गैयियावसो फैबाय आरो आंबो अमा आदार होनायावसो भिडिअ लादोंमोन नालाय ओमफ्राय ओरैनो दसेल' लानानै ब्लड थांबाय आरो आंबो अमा आदार होनो बिनि ना सारनायखौ नेबाय थायासै मानो होनोब्ला अमा आदार होनायाबो नेबाय थाजाया नालाय जारलासो आरो फिसा फिसासोलै देराखैनो आयौ इनै गिदिरा खारलांबाय अमा आदार होबाय लोगोफोर नेनांगौ होनदों आङो नै माबायदि नेखाबाय थायो आं थांनायखौसो नेयो आरो बिसोरो बे मालायनि ओमफ्राय न'नियाबो डिस्टार्ब खालामो न'नियाबा बबाव दंहैयो गुफुराबा ओरैजा डिस्टार्ब खालामो बिसोरनि थाखायनो आं खामानि 1 घन्टाखौ आं अमा आदार होनायाव थाखानांगौ माबे अमानि आदार होनाय नै गाबिन गोनांखौ सोनानै दोनबाय आङो नङाबा उदैयाव खाबाय थानाय जाबाय एसे दिगदारबो मोनो जेनेबा दिगदार जागोन ना जाया मिथिया ओमफ्राय आङो उसुबिदा मोनो बोरैबा सासि मानो होनोब्ला जोंबो हिनजाव मानसि नालाय ओंखायनो बोरैबा मोनो आरो ओंखायनो हौवाखौ थिंनि गन्द्राखौनो बानायदो ओरैनो माबानि गन्द्रा बानायबा सानसेजों हाया माजों हाया दिगदार जायो हाजिरा खालामना लायाबा जाया होननानै ओमफ्राय हारसिंथ' मावनो बाखायो बे ओमफ्राय हाजिरा खालामना लायाबा जाया होननानै बेखौ मालाय हारसिं मावनानै होबाय आरो गन्द्राया ब्लां गुवार बानायखाबाय लोगोफोर ओमफ्राय आं बारा फटेब नाथेबखौ आं मोजां मोनाहाय एसे ब्लां नांगौ आंनो ब्लां लुबैयो ओमफ्राय गन्द्राखौनो एसे गुवार बानायनांगौ र' खेबसेनो ज' जाजाय दोननो आङो ट्रेक्टर गंथामसो हा बिहरनानै बै जिगाब दोननाया बे जिगाब दोननाय खाथियावबो गन्द्रा बानायबावगोन आरो बे माथाम अमाखौ दोननो नङाबा आंहा दैज्लां फैबा दिगदार जागोन ना लोगोफोर ओंखायनो आरो ओमफ्राय नैबेबोथ' बेयावनो जाखासिगोन बेयावनो थाखासिगोन बेनिया बेबो अखा हाबाथाय लोमो जारलासो जानो हायाबा लांफिन आं बे आदारखौ मालाय दायो सिखारनानै जाफिनथों मासे जागासिनो मासेया बैयावसो खादां लोगोफोर खारैखौ खेरखायाव बिदि आरामसे लाबाय आं नोंथांमोना बिदि सरो ना सरा आं मिथिया ओमफ्राय आंनि फरमुला आरो बियो खेरखायाव जेबो लिरि खादाखौ होनानै लाबाय आङो ओमफ्राय आरामसे सोजोबनानै टाइट खालामगोन आरो आंखौ नारसोगोन जेरै खारदै सरो बिदि ओमफ्राय सरनोसै आरो खारदै बिराद गोबाब लोगोफोर आङो बाजारनिफ्राय बायना लाबोदोंमोन आखाइ बौनो सिं मोनलायदों
खेबसेनो बिदि सरखानानै दोनो आङो ओमफ्राय जाबाय थानोसै आरो ओमफ्राय आं एसे ज्रेद खालामनानै जानो बायो आरो माने अलसियाबो नालाय आं सासे अलसियानि खोथा नङा लोगोफोर थारमाने सहस जायो इजि गोसोखौ दासोंलायहाय आदासिम काटफोर बादि मोजां मोननायखौ दासोंहाय आदा बेलेन्सफोर बादि गोसोखौ दासोंलायहाय आदासिम काटफोर बादि मोजां मोननायखौ दासोंहाय आदा बेलेन्सफोर बादि फैयै फैयै फैबायानो बोसोर गोजामा बारग'लांबाय गैला ससेखौ रोंला आरो इन्टारसिट टाइट हो गया अभी बाकी है इसमें पानी डालना अब मैं बेसिक हिंदी में अभी बाकी है इसमें पानी डालना ओमफ्राय ना बिदिया सरनाय खारैया साहा गोजोंबो गयो लोगोफोर ओमफ्राय बे माबायदिखौ गथाय मिथिया आङो बुंनो हाला आरो न'निनो केरेलाहाय नै लोगोफोर जानोबो बायो जाबाय थानो लुगैयो बोरै बिसोर दा मोनायावसो जानाय जासिगोन बेखौ खारैजों गोखाजोंलाय बोरै जानो ना खारैजों गोखा गोखै आं जाया आरो बायसान्सआव अबावबा मिलायफ्लांबा एखमबा जानाय जायो होमबाबो आं जानो होननानै जेनेबा गोजांफोर थाबा जानाय जायो आरो ओमफ्राय दा बाखि दं जि सुनोसै आंबो लोगोफोर मैया लाबोखानानै लाफा दोनफैनाय आङो दा बेखौ आङो नाखौ जानो थाखाय हानानै लानोसै आरो आङो बुथुवा आदि गैयाबाबो आरामसे हागोन बेखौ दिनै सायानो आरामसे हानानैसो संनानै लाफाया जि मोजां लोगोफोर नोंथांमोना मोजां दं लकेल लाफानि महरानो आलादा आरोखि गोबोर हासार लकेल लाफा गोबोर हासार लकेल लाफानि महरानो आलादा लोगोफोरनि दा बेखौ आरामसे हानानै लाग्रोनानै जों नाखौ सायनोसै आरो ना सायखांनानै ना एवथ्रुमखांबाथाय आरामसे दै होनानै लाफाखौ उनाव सोहरगोन आरो ओमफ्राय खारै एसे ग्लब ग्लब गोदौ होनसै बास मोनबायबो आरो जानोसै स्लोबनो मालासो मोनजागोन जागासिनो दाबो फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै आं माबा जाबाय 11:30 जाबाय लोगोफोर मा होनोमोनलाय घरि थानायमोनबा नोंथांमोना देखायगौमोन आंहा घरियानो गैया घरि बायफेरनाय जायाखै आरो बायनांसिगोन घरिखौबो नांगौहाय लोगोफोर मा होनोमोनलाय बांसिन मबाइलाव नायनाय जायोना ओंखायनो नै लोगोफोर गारबा गंनै लानानै नाखौ एवगासिनो आङो आरामसेनो ओमफ्राय ओरै दङ लाफाया बे लाफाखौ आं बिदि हानानै लाबाय आरो बिदि संनोसै दा गोथाव खोरोरो नोंथांमोननो ना संनानै माबानानै देखायबाय थायासै गासैबो समनि आंखाल खामानि दामानि माइबो लामदों नालाय माइखौ बिदि लेंहरगासिनो हाथारसै न'आव दै होखांनासो बिदि संनोसै आं बानलु सानलुखौ होआ लोगोफोर माबायाव मा होनो लाफा ओंख्रियाव ओरैनो नाजों बेजोंल' आरो रुनाय बायदि जोंनाथ' होनाय नङा नाया एवनाय जागोन जोंना फुख्रिनि नाया बारा देराखै ओंखायनो एसे देरलायबाय देरनायावनो langsung ko masang gas. Kasi na bisa na kanam masih. Jadi bisa ko. Ayan ay. Dalapang kisan ba silang koy. Muna ni bakara lagi. Terus nanti aku nabung siang ada. Kayak gini sih. Bas, terus dilangannya tiga biji kan. Nih, lagu kurang lafiya membayar dengan kamu nama banyu dan lafang itu lain saja dia lagu aram jadi dia kalau lagu kurang kayak mana mau baru sih gumai dulu nih jam nggak baru gumai dulu dengan lagu kurang ya kamu kuliah mau harus kanan si saksi cara si saksi lagu kuliah si saksi sih nah kuliah tes kita sampai sih mau sih kita mana masuk si saksi cara Ngoli sih besi. Lagu berdang mai ku tisu kabai nih pura piting ada. Bagi
खालामनानै दोनथ'बाय आङो दायो हौवा फैबाथाय एकदम खामसालियाव थिखोनसै आरो गाबोन अखानायबाथाय बेयाव दुब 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 होनोसै आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय ओंखामाबो गैला नालाय ओंखामा फुंखुम दा मोनायाव थांबावगोन गाबोन थांबावगोन ओमफ्राय जोबनायनि सिगां एडभान्स आंथ' माइ होनदोसि थाबानो संनाय जायोमोन लोगोफोर ओमफ्राय दा आंहा खामानिया अबसर गैया जादों नालाय लोगोफोर बिनि थाखायनो एसे लेट जाबाय आरो अब्लाबो अरजाला मा होनोमोनलाय जानो आन्था बुंफैयो ओमफ्राय दा आङो थांनोसै बाजाराव दहाय दि होनदोंमोन आं जोंनि बिमा फैनो हागौ होननानै जोंनाव ओमफ्राय बिमाया फैयासै बे दा बाजारसिम फैनोसै जाहैदों अमा बेदर बिदों आङो अमा फाननायनि ओमफ्राय दा बिथाङा बेखौनो बायनानै हरनो खें खें गोसोआ मोनगासिनो बियो फिसाजो सासेल' नालाय लोगोफोर आंहाबो ओरैबायदि खर' गिदिरसोहाय एकदम महारानिनिसो खर'आ फिसाजो सासेल' आं हारसिंल' ओरैबायदि बिन्दास आरोखि ओमफ्राय मा होनो बेखायनो हौवायाबो फिसाजो सासेल' नालाय बेखायनो हौवायाबो आंखौ बारा राया आरो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावसो आं माबा रायनानै खोन्थाबाय थायो ओमफ्राय हौवाया आंखौ राया आरो बिदि जानला मोनला लोगोफोर ओमफ्राय फिसाजो सासेल' नालाय बेखायनो गियो खोमा महारानि सानखायो खोमा बेखायनो गियो जारलासो ओमफ्य हाथाइफ्रा माराम जाजोब्बाय जाबाय बायनानै लोगोबायनानै लाजाराखि खिन्थाबाथ' असनमानसो जागोन ओमफ्राय मा होनोमोनलाय मानसिफ्रा डक्टरफोरनाव वास खालामजायो ओमफ्राय आंहा वास खालामनो फैसा गैया नांगौबा बिदि बेदरखौ बायनानै जाना हाथाइखौ माराम खालामना लाबोगोन लोगो थेवब्लाबो आं वास खालामजाया ओमफ्राय मा खिनो जाबाय दं हे सासे खिनानै थांखांबाय आरो सासे खिनो फैलायबाय ओमफ्राय दुगैनो थिननाया ओमफ्राय बिसोरो इयाव गेलेहैगासिनोसो नामा दाहालागै दुगैखांलायलायसिगौसोमोन माबायदि गथ'फोर बिसोरो ओमफ्राय अब्ला लोगोफोर दा हाथायाव लोगो हमबाय थानोसै ओमफ्राय हाब माथो मोजां नुदोंलाय नै आंनि न'खौ आयु जा गिदिर गोलावखा देनां फिसाजोफ्रा हाबा जाजोबबा अबेयावसो थाखोबावनो फिसाजो सानै माबा मा होनोमोनलाय र' फिसाला मोनबावबायो खोमा लोगोफोर सासे लाबावनोसै मा होनो दैज्लां बायनानै माइ गायखांनानै हालुवाफोरना एसे प्लेनिं लानानै लायाबा जायाहाय ना लोगोफोर मा होनोमोनलाय आं थांबाय थायोहाय हा बन्द' खालामना थिनबाय थाखा मानो माइ गायखांनानै मानो होनोब्ला बेफोरबायदि लाबाथाय जानाय लोंनाय सुग गैया जायो नालाय ओंखायनो आरो लोगोफोर जानाय लोंनाय मावनाय दांनाय सुग गैया जायो आरो अब्ला लोगोफोर आं दा हाथायाव लोगो हमबाय थानोसै बे भिडिअ बांद्राय लावोबा ससेयावनो दोनथ'नाय जागोन